তিনি 23 অগাস্ট 2024 41 বছর सिगां তিনি দিনেন তিনি হাই সালন भारतनि पार्लामेंटआव एडिशन बाहायनो आसाम हास्ते मेघालय हास्ते रगनि हाय ए चिनी महाराजा बीर विक्रम जे एरिया रिजर्व थाइकलां थांमानि 7000 स्क्वायर वर्ग किलोमीटर न 6 शेड्यूल नि बिसिङाव खबै ओ हानि बसारगन हा कामाया नातै बरनि हुकुमो मुकुमो बरनि तांबिति बरनि कन्स्टिट्यूशनल राइट कामाया नातै हनै खाय रजाकमानि आ सालनो जों बिसि ब्रुम ब्रुम नो एडीसी फाउंडेशन दे 6 शेड्यूल मानमानि सालनो जों पालाय दङ दिनै खातुं खादा खाये जों जतनो हासे गोनांगै पालाय दङ फियाबा वाति फाइमानि दैलमानि नक वाकमानि लामा बायमानि कारणे चिनि गोबां आमथाय पालाय मालाया हायपानो एडीसी ने हेडक्वार्टर जोंहर जतनो चिनि देप्रासार चिनि एडीसी एडमिनिस्ट्रेशन नि फासिंते ओ मानमानि सालनो जों पगैमाया ओ मानमानि सालनो जों तेबो चिनि एडीसी फान कराग्रिनानि देप्रासारनो तेबो फियकना बागै तेबो मान थाइमान दनान बागै चिनि सानमुंबाय ओ 6 शेड्यूल नो अमेंडमेंट खाइते अपग्रेड खाने सानै जों तिन ओरे लिखालेका जतनन हामबाय जतनन खाकाहाम चिबाय ते खुलमुंया फारो चिनि फाउंडेशन नि तेनि साल हामबाय